खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों बिटिआर फरेस्ट बिफाननि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट जेराव बे समाव नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो फोसावगासिनो एबा फोरमायगासिनो माखासे राजखान्थिनि दैदेनगिरिफोरजों लोब्बा थानाय माखासे बिगोमाफोरा गोबां मानि फरेस्ट रिजार्भनि हाफोरखौ आयेननि बेरेखायै दखल खालामनानै गोबां रोजा बिगा हायाव राबार बागान खालामदों साहा बागान खालामदों नाथाय जोंनि माखासे बिटिआरनि दुखुथिया सुबुंफोरा हा गैजारोङैनो गोबां हालाय हाफाय जागासिनो दं बेखौ नोजोर होनानै बिटिआर फरेस्ट बिफाननिफ्राय गोख्रों थांखि आरो थामहिनबा बे गोख्रों थांखियानो जाहैबाय बिटिआर फरेस्टनि सिङाव थानाय जेरैबायदि महामाया आयेननि बेरेखायै महामाया रिजार्भ फरेस्ट आरो भेलाकुपा रिजार्भ फरेस्टनि हाखौ दखल खालामनानै साहा बागान गायनायनि सायाव गोख्रों एक्शन डाबल एक्शन जेराव इभिक्शन खालामनो थाखाय बे समाव बिटिआर फरेस्ट बिफाननिफ्राय गोख्रों थांखि लादों आरो बे फरेस्ट बिफाननि जा हायाव आयेननि बेरेखायै दखल खालामनाय बेयाव गोबां राजखान्थिनि दैदेनगिरिफोरजों सोमोन्दो थानाय न'खरनि सुबुंफोरा बेफोरबायदि खामानि मावनाया सोराङाव फैदों रतेन ब्रह्म मुंनि सुबुङाबो बे समाव महामाया रिजार्भ फरेस्टजों लोगोसे आरो भेलाकुपा रिजार्भ फरेस्टनि हाखौ आयेननि बेरेखायै दखल खालामनानै गोलाव सम साहा बागान राबार बागान खालामदोंमोन आरो बे समाव बिटिआर फरेस्ट बिफाननिफ्राय गोख्रों एक्शन साननैसोनि उनावनो बे समाव रतेन ब्रह्म बिथांजों लोगोसे आरो गासै गोबां मानि सुबुंफोरनि जाबायदि आयेननि बेरेखायै फरेस्ट बिफाननि हाखौ दखल खालामनानै रोजा बिगा साहा बागान आरो राबार बागान खालामदोंमोन बिथांमोननि सायाव डाबल एक्शन लानो नागिरदों बिटिआर फरेस्ट बिफाननिफ्राय बे समाव फिन फोरमायबावोदि रतेन ब्रह्मआबो बे समाव महामाया फरेस्ट रिजार्भनि हाखौ आयेननि बेरेखायै दखल खालामनानै साहा बागान गायदोंमोन बे समाव बे साहा बागान गायनायखौ थाबैनो इभिक्शन खालामनो थामहिनबा एरखुनानै बे समाव इभिक्शन खालामगोन होननानै बे समाव सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला रतेन ब्रह्म बिथांजों गोबां माने राजखान्थिनि दैदेनगिरिफोरा रिलेटिभ दङ आरो बे रिलेटिभ गोनां रतेन ब्रह्म बिथांनि बे साहा बागान जेराव नोंथांमोना जोंनि बे एक्सक्लुसिभ भिजुअलनि गेजेरजों नुना मोनदों जे बेफोर साहा बागानखौ बिटिआर सरकारनिफ्राय थाबैनो एक्शन लानायनि गेजेरजों इभिक्शन खालामगोन होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों बे समाव फिन फोरमायबावोदि रतेन ब्रह्म जेराव आयेननि बेरेखायै महामाया रिजार्भ फरेस्ट आरो भेलाकुपा रिजार्भ फरेस्टनि हाखौ आयेननि बेरेखायै दखल खालामनानै साहा बागान खालामदोंमोन राबार बागान खालामदोंमोन बै रतेन ब्रह्मनि साहा बागानखौ थाबैनो इभिक्शन खालामनाय जासिगोन आरो बिथांजों लोगोसे साबा बिगोमाफोरनि जा साहा बागान आयेननि बेरेखायै बिथांमोना गोलाव समनिफ्राय आयेननि बेरेखायै दखल खालामनानै साहा बागान गायदोंमोन जेराव बे समाव मुंख'नांगोननि गोबां जोंनि दुखुथिया सुबुंफोरा हा गैजायैनि गोबां हालाय हाफाय नाथाय माखासे राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनि साहाया लानानै मदद लानानै बेफोरबायदि रतेन ब्रह्ममोन बायदि बिथांनि बे साहा बागानखौ थाबैनो बिटिआर सरकारनिफ्राय इभिक्शन खालामगोन होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव-गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन
आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बिनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।